लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो आंनि सरमिला नार्जारी इउटिउब चेनेलनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअ'आनो जागोन नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुनानैथ' मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ'आ मा भिडिअ' नङा होमबा माने दिनैनि भिडिअ'आ आंनि फार्स्ट मा होनो कुइसन आरो एन्सार भिडिअ' आरोना गोबां मानसिफ्रानो आंखौ सोंहरो आरो आब'आ बहानि आरो अबे जायगानि आरो आब'नि हासबेन्डआ मा खालामो ओमफ्रायो आब'आ बहा थायो बिदि होननानै बहुत कुइसन्स फैदों आंनाव ओमफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोना आंखौ कुइसन खालामनायनि थाखाय नोंथांमोननि कुइसन खालामनायनि थाखायनो आं दिनै आरो कुइसन आरो एन्सार भिडिअ'खौ आङो लानानै फैनो हादों स' दा आं होमब्ला भिडिअ'खौ सुरु खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय बयनिबो सिगाङावनो दङ फार्स्ट कुइसनानो जाबाय नार्जारी जयन्त बिथाङा सोंदों दख'ना गानना बेरायनांगौ आगै सना मोजां नुयो दख'ना गाननानै जोङो बेरायनो हायो किन्तु जों दा आउटआव थायो नालाय बाहेरायाव थायो नालाय ओंखायनो एसे रिस्कनि खोथा थायो बेनिखायनो जोङो गाननानै बेरायनो हाया ओमफ्राय सेकेन्ड कुइसनावनो दङ बिश्वजित बर' आब' नार्जारी नोंनि भिडिअ'खौ दिनैसो फार्स्ट नायदों आं जोबोद मोजां नांबाय थेंक इउ बिश्वजित आगै ओमफ्राय थामथियाव दङ बिरखां नार्जारी लाभलि बाजै सना थेंक इउ आगै सना ओमफ्राय नेक्स्ट कुइसनावनो दङ इपिक प्रग्रामिं बिथाङा सोंदोंदि नोंसोर बबे जायगानि बिनानाव आरो मा जब मावो नोंसोर बबे जायगानि यानिखि जों बहानि जोङो सनितपुर डिस्ट्रिक्ट राङापारा होननाय जायगानि ओमफ्रायो आरो मा जब मावो आरो जबानो जाबाय आंना हासबेन्डआ डिफेन्सआवहा जब खालामो CISFआव आरो ओमफ्राय नेक्स्टआव दङ अजय बरगयारी बिउटिफुल आब' थेंक इउ आगै सना ओमफ्राय नेक्स्टआव दङ द्राय रामसियारि आब'आ बहा थायो आरो दख'ना गाननो रोङा नामा आब'आ बहा थायो आरो दख'ना गाननो रोङा नामा आब' ना दख'ना गैया नामा सिगाङावनो आब'आ बहा थायो नङा होमब्ला आब'आ आं चेन्नाइआव थायो चेन्नाइनि कल्पाकम होननायाव थायो ओमफ्रायो दख'ना गाननो रोङा नामा ना दख'ना गैया नोंथांनि सिगाङावनो आङो नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आङो दख'ना गाननानैनो ट्रेडिसनेल ड्रेस गाननानैनो आङो नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आं होगासिनो थ' सानना लादो नोंथाङा आं दख'ना गाननो रोङो ना रोङा आरो दख'ना आंनाव दंना गैया बास ओमफ्राय नेक्स्टआव दं नेक्स्टआनो जाबाय गोहोम बसुमतारी डु इउ लिभ इन चेन्नाइ इफ यु देन व्हाइ येस आइ लिभ इन चेन्नाइ आं हासबेन्डजों क्वार्टार्सआव थायो जोङो चेन्नाइआवनो थायो आरोना क्वार्टाराव आं हासबेन्डजों थाफायो ओमफ्राय नेक्स्टआव दङ शम्भु बसुमतारी किउट नुदों नानि थेंक इउ आदा ओमफ्राय नेक्स्टआव दङ जितु सोरगियारि अन्थाव बाथाव मा मुं बाबुनिया आच्छा अन्थाव बाथाव मा मुं बाबुनिया आंनि फिसालानि मुङानो जाबाय डेभिड नार्जारी दा 3 इयार्स सोलिगासिनो दङ रानिं जागासिनो 3 इयार्स 4 इयार्स कमप्लिट जाथ'वाखै बार्थडे फैगासिनो ओमफ्रायो नेक्स्टआव दङ बिआर ब्रह्म बिथाङा सोंदों चेन्नाइआव मा लायदों आब' चेन्नाइआव आङो जेबो लांनो फैयाखै आगै बास आङो हासबेन्डजों रुमाव क्वार्टार्स थायो आंना हासबेन्डआ जब खालामो नालाय बास लास्ट कुइसनानो जाबाय लास्ट कुइसन आरो बिबुंसार सोरगियारिया कुइसन खालामदों लैथोनि मुङा मा आब' जों जेनेबा लैथोनि सेराव थायो नालाय ओंखायनो बिथाङा आंखौ सोंदों
लैथोनि मुङा मा होननानै बे लैथोनि मुङानो जाबाय बे अफ बेंगल माने बे अफ बेंगलनि माने लैथोनि सेन्टारावनो थायो आरोना ओमफ्राय बास आंनि सोंनायनि फिना दिनै एसेनोसैमोन ओमफ्रायो बेखिनियावनो जोब्बाय ओमफ्राय आइ होप नोंथांमोना सोंनायनि फिननायखौ आंनिफ्राय मोनबाय जानांगौ गासैबो आरो आं सानो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आंबो मोजाङैनो होजोबनो हाबाय होननानै स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि सोंनायनि फिननाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला स' भिडिअखौ लाइक शेयार खालाम आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गासैखौबो साबायखर बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव आंनि भिडिअखौ फार्स्ट टाइम नायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेजों लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै होब्लानो जाबाय जाहाथे आंनि मोनफ्रोम गोदान भिडिअ आपलोड खालामनाय नोंथांनि खाथियाव सहैयो स' दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर बाय बाय